हेलो लोगोफोर गामियारि सोलोंसालि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जोङो सामसां गेलेक्सि J2 नैबेखौ जोङो बेवहाय जोङो माने सिगाङाव जिथुनाखि इमेल जोङो बेवहाय होनाय दंमोन। जोङो जेब्ला बेखौ हार्ड रिसेट खालामो, हार्ड रिसेट माने बेखौ अलरेडि बेसेबांखिनि डेटा दं, सेटिंस दं, गासिबो गुगोल्सनि एकाउन्ट्स गासिबो डिलिट जाजोबनाय। जों बेखौ बानायनायखौ अलरेडि सोलोंखाबाय। बेजों लोगोसे दा बेखौ बानायनाय लोगो लोगो दाना साप'ज जोङो इमेल आइडिखौ मिथिया आरो बेजों लोगोसे बिनि पासवार्डखौ मिथिया। अब्ला जोङो मा जायो, सामसाङाव मोनसे एग्रिमेन्ट दङ, जेरावनाखि बियो माने सिगाङाव नोंथाङा जि गुगोल एकाउन्टखौ इउज खालामदोंमोन आरो पासवार्ड जि होदोंमोन बेखौ नोंथाङा भेरिफाइ खालामनो गोनां जायो। दा बे भेरिफाइ खालामनो थाखाय जोंहा गुगोलनि थाखाय जोंहा मा होनो इमेल आइडि गैया आरो जोङो पासवार्डखौबो मिथिया। दा नोंथाङा बेखौ बे समाव जों मा खालामनो हागोन, बेनि आयदाखौ जों दिनै नायगोन। बिनि सायाव जोङो बेखौ बोरैहाय आनलक खालामनो हागोन, बिनि सायाव जोङो सावरायगोन। दिनै नोंथांमोना मिथिनो मोनगोन। दानिया जोङो नैबे सामसां गेलेक्सि J2 जिथुनाखि बियो लक नांनानै दङ। लक माने बेयो जाहैबाय FRP मोनसे लक थायो, जिथुनाखि सामसाङा मोनफ्रोमबो माने माबायानो आरो मबाइलानो जिथुनाखि गुगोल एकाउन्ट थानाय, जिथुनाखि जिमेल नोंथाङा जुदि सिगाङाव बाहायखांनायबा बेखौ फेक्टरि रिसेट खालामखांनायनि उनाव नोंथांनाव बेवहाय मोनसे मा होनो भेरिफाइ गुगोल एकाउन्ट होननानै फैनाय जायो। जिथुनाखि सिगाङाव बाहायखांनाय नैबेखौ नोंथाङा होनानै नोंथाङा बेखौ खुलिफिननांगौ। दा जों बिनि जिथुनाखि सिगाङाव बाहायखांनाय जि इमेल आइडि आरो बिनि पासवार्ड जों बेखौ जेबो मिथिया। दा अब्ला नोंथाङा जुदि बेखौ मिथियाब्ला जोङो दिनै जों बेखौ बोरै बायपास खालामगोन, जों बिनिनो दिनै समाव जों सावरायगोन। थौदो बिदिब्ला जों दिनै सावरायनो स्टार्ट खालामदोनि। जोङो नैबेखौ जोङो अन खालामग्रोनि। अलरेडि जोङो बेखौ हार्ड रिसेट खालामखांबाय। दा जोङो बेखौ अनल'सो खालामगोन। अन खालामखांनायनि उनाव जोङो जि मावनांगौ दङ बेखौ मावलांबाय थानोसै। बोरैहाय थाङोब्ला जोङो बेखौ मोननो हागोन, जिथुनाखि जोङो नोंथांनाव बेखौ मावनायनि सिगां जोङो गिबियावनो नेट थानांगोन, वाइफाइ माने नोंथाङा गुबुन मोनसे मबाइल लानानैबो नोंथाङा बेखौ खालामनो हागोन। ओंखायनो वाइफाइखौ नोंथाङा अलरेडि हटस्पटजों कानेक्ट खालामनांगोन। हटस्पट मोनसे होनानै बेखौ वाइफाइजों नोंथाङा कानेक्सन खालामनांगोन। दा आङो बेखौ अन खालामबाय। अन खालामखांनायनि उनाव जोङो फैगोन दानिया माने सेटआपआव थांदोनि। माखासे एन्ड्रइडआ स्टार्टिं जादों। दा अलरेडि दहायनो जोङो जि नैबेवहाय जोङो थांदोनि नेटखौ एबार कानेक्ट खालामसिगोन, जेबो नङा। नैबेवहाय दङ बियो आंनि नैबे दा जिथु जायजों शुट खालामबाय थादों आंनि बिनि मोनसे माबा नायना लानो हागोन, जेबो खोथा गैया। बेवहाय HACKER 909090 जेबो नङा नोंथांमोना। नैबे आरो दा अलरेडि नैयाव कानेक्टेड जाबाय नामा, कानेक्टिं जागासिनो दङ। कानेक्टेड जाबाय नै, कानेक्टेड। नेक्स्ट लेट्स गो। बोरो दाबो जायाखै नामा? बोरो नेक्स्ट फैयो थाब। नेक्स्टआ दङ खिन्थु माने कानेक्ट माबाएबोल जायाखै आरो। एबार जासिगोन। एबार जाबाय। नैबे गोसोम फैबाय नालाय नेक्स्ट खालामबाय जोङो। नेक्स्ट खालामखांनायनि उनाव नेक्स्टआव बारगोन जोंना नैबेयो अल टार्म्स एन्ड कन्डिसन्स। नैबेखिनिखौनो बारनो हानाय नङा जों। बेयाव एग्रि टु अल खालामागौ मानि बियो माब्लाबाबो ओरैजाय थांनाय नङा। अब्ला जोङो खालामबाय। खालामखांनायनि उनावबो जोङो नेक्स्ट नायनांगोन बेवहाय मा दङ मा गैया। बोरैहाय जोङो स्टार्ट खालामनो हायो। नै चेकिं फर आपडेट्सखौ चेकिं खालामदों। बेनि उनाव जोङो नायगोननि मा जागोन। फै थाब एसे स्ल' जायो, लेजि जायो, जेबो खोथा गैया। नेनानैबाबो सोलोंनांगोन जाहैबाय जोङो। चेकिं फर आपडेट्स पस्ट खालाम। चेकिं इनफरमेसन चेकिं खालामदों। बे चेकिं इनफ'आ जाहैबाय अलरेडि माने सिगाङाव थाखानाय जिथुनाखि
गुगोल एकाउन्टमोन नैबेखौ माने माबा खालामनो थाखाय चेकिं खालामदों आरो सिगाङाव नै भेरिफाइ योर एकाउन्ट दाथ' जोङो इमेलखौ गैला फरगट इमेलखौबो मिन्थिया दा माबे इमेलखौ बाहायदोंमोन दा अब्ला जों मा खालामनो उपायथ' गैया जोङो बेखौ मा होनो बायपास खालामनानै जोङो मबाइल फनखौ जों इउज खालामथारनांगोन मिथियोना दा बेनि थाखाय जोङो मा खालामनांगोन नोंनि बेवहाय खनथाम जोङो थुनांगोन माने बे जेबो नंला बेखौ थांबाबो जेबो नंला दा 1 2 3 खनसेनो 1 2 3 टक नैबे टक बेकआ फैनांगोन बे टक बेकआ फैबा जोंना खननै डाबल थुयोबासो जोंना जायो दा बेनिखायनो बे टक बेकखौ अपेन खालामनो थाखाय जों बेखौ खनसेनो एखेरायैनो थुनांगोन बेनिफ्राय जों बेखौ एल थुनांगोन सेटिंसखौ मोननो थाखाय एल थुबाय सेटिंसआव फैबाय जोङो नैबेवहाय दङ ग्लबेल कन्टेक्ट माबा माबि एकदम बेयाव फैनानै जों बेयाव बेखौ नैबे टक बेक सेटिंसआ जों बेखौ अपेन खालामगोन खननै थाब रेगुलार थुनांगोन दाना जोङो टक बेकखौ जोङो नांला टक बेकखौ जोङो अफ खालामनो थाखाय जोङो बेखौ खनथाम आरो खनसेनो एखे राहैनो खनथाम सरि बे खनसे थांफिनबाय आं बेखौ ओरै लांफिननि नैबेनिफ्राय नैबिदि थांबाय नालाय दा बेखौ नैबेवहाय थुनो नाङा बेयाव खनसेनो खनथाम डाइरेक्ट दाबाय खानांगौ खनथाम टक बेक अफ होनबा जोंना जाबाय दा बेयाव थांनानै जोङो हेल्प एन्ड फिडबेकआव जों थांगोन हेल्प एन्ड फिडबेकआव थांनानै जोङो बेखौ फ्ल' नागिरगोन बेनि थाखाय एकदम जोङो मा खालामगोन नैबेवहाय www.google.com लिरगोन बेयाव www.google.com बावहाय थांबाय बेवहाय थांनायनिफ्राय जोङो नैबेवहाय नागिरगोन एबाउट सुइच एक्सेस एन्ड एन्ड्रइड जों बेवहाय थांनानै नैबे भिडिअखौ जों एसे श' खालामगोन नायगोन माने एसे भिडिअखौ एसे जोङो माने स्टार्ट खालामाबाबो जासिगोन एबार नैबेयाव थांदो नैबे डट मोनथाम दंना नैबे डट मोनथामा बै डट मोनथामा बेवहाय थुदो बेयाव थुखांनायनि उनाव नैबे शेयार फैयो शेयार आरो मोनसे वाट्स लेटार दङ जों शेयाराव थांगोन शेयाराव थांनाय लोगो लोगो बिदि फैबाय दा बेयाव 3 डट दंबावो बेयाव मोनथाम दंबावो डटआव थुदोलाय डटआव थुनाय लोगो लोगो जों डाइरेक्ट मोनसे मा होनो नैबेवहाय फैबाय बेयो जाहैबाय माबा मा होनो इउटुबाव हाबनो हाबाय जों दाना इउटुबाव हाबनो हाबाय नालाय जों दाना इउटुबनि गेजेरजोंनो जोङो मा खालामलांसिगोन जों एक्सेस खालामलांनो हासिगोन बेवहाय गुगोलखौबो जों बरननो हागोन बायदिसिना जोङो जेसेबांखिनि दङ जों बेखिनिखौ दिहुननो हासिगोन बेवहाय जोङो मोनसे आङो लिंकखौ मोननो थाखाय एन्ड्रइड जोंना माबा गोलैयो ओरैनो 8खौ होबाय आङो 8 मा होनगोन जोंनो नांगौ माने नङाबा जों डाइरेक्ट गुगोलखौबो जों इउज खालामग्रोनो हायो नैबे एन्ड्रइड 8 FRP एप्स वाकास मबाइल बेयाव थांनानै जोङो नैबेनिफ्राय लिंकआव जोङो बेनिफ्राय जोङो लिंकखौबो मोननो हायो खिन्थु आङो बेयाव लिंकआ दं हिसाबै आं बेयाव हाबदों खिन्थु जोङो बेनिफ्राय डाइरेक्टयै जोङो मा होनो बे लिंकआव www.wakasmobile.com आवबो जों थांनो हायो बेयाव थांनानै डाइरेक्ट थांबाय थांखांनायनि उनाव जोङो दायो मा खालामगोन दाना जोङो मा होनो नैबे आपडेट सेटिंसआव आपडेट खालामना हो जेबो नङा बिनि उनाव जों दाना मा होनो एप्लिकेसन माखासे जोङो आपडेट मा होनो इनस्टल खालामनांगोन जों बे फैदों ओरैनो बेखौ अके खालामना लांबाय थाबानो जाबाय बेयाव फैनानै जोङो डाइरेक्ट गुगोलाव थांनानै मोनसे वेबसाइटआव हाबहैबाय जोङो मोनसे वेबसाइटआव जों नैबेखौ बेक खालाम जेबो नङा बे माबासो मबाइलनि थाखाय फैनायमोन जों बे मबाइल थाखाय फैनायखौ नाङा जों बेवहाय जोङो नैबेखौसो नांगौ माखौ नांगौ जोङो नांगौ नैबेयो एन्ड्रइड 5 गुगोल एकाउन्ट नैबेखौ नांगौ बेखौ क्लिक खालाम बेखौ जोङो इनस्टल खालामगोन डाउनलड खालामगोन बे जाहैबाय FRP बायपास बेयो APK आव फैगोन बेखौ जोङो सेभ
सेभ खालामखांनायनि उनाव बियो सेभ जायोबा बेवहाय गावनो गाव नैबेवहाय फैगोन, नुजाफैगोन। जों बेखौ दायो बोरै दाबो डाउनलड जाखोना? डाउनलडा अलरेडि जाबायमोन नामा? बोरो डाउनलडा ट्राइंसो जादों। रिस्टार्टिं बोरै दाबो फैया जे बे फैयाबाबो जोङो नेक्स्टआव गुबुनखौ बानायग्रोनो हागोन। मोननै मोनथामसो जोङो एप्स नांगौ, बेवहाय जोङो बे थाबाय। दा बेखौ जोङो नेक्स्टआव आरो खनसे जों ट्राइ खालामबावनि। बेवहाय मा होदों? डाउनलड एपिके, थिगानो, जेबो नङा। बेवहाय पपआप जाखांफैगोन मोनसे, रिट्राइ होगासिनो दङ। नैबे फाइल जोङो अलरेडि फैखानाय माने माबाखानाय दङ, माने नैबेयो सेटिंसआव थांदो। सेटिंसआव थांनानै नैबेवहाय मोनसे दङ, नैबेखौ अन खालामनांगोन। माने आनट्रास्टेड मोनसे माबाखौ जोङो इनस्टल खालामनो थाखाय माने पारमिसन, बे पारमिसनखौ जोङो एन्ड्रइड डिभाइसनिफ्राय जों मोननाय जागोन आरो। दा बेनिखायनो जों थांबाय। दायो थांनायनि उनाव जोङो दसेनि बे इनस्टल जायोबा जों बेखौ दान हो, जेबो खालामनाङा बेखौ। बिनि उनाव बेक खालामफिननायनि उनाव जोङो मोननैसो आरो बेवहाय नुबावदोंमोन, जिथुनाखि फैगासिनो दं। नेक्स्टआव दङ जोंना, बे नङा, बियो अलरेडि जोङो डाउनलड खालामो, बायपास। बिनि उननि नेक्स्टनिया जोंना बेवहाय दङ जोंना मा होनो, नैबेखौ जोङो नैबे FRP पेट्स एप, बेखौ नांगौ जोंनो। बेखौ नांगौखायनो जोङो डाउनलड खालामनि। दे डाउनलड जाग्रोथों, बेखौबो जोङो इनस्टल खालामना लागोन। इनस्टलाव बेसेबांबा दङ बियो, बे फाइला एसे गोलाव। बेखौ डाउनलड खालामग्रोनि। सोलो स्टार्ट जा। नेक्स्ट जोङो बेखौ डाउनलड खालामगोन। डाउनलड जाहांबाय। आं बेखौ दसे पज खालामनि, एसे टाइम लानो हागौ बियो। 99 जाबाय अलरेडि। आदसा, सेभ खालामसै जों बेखौ। सेभ खालामबाय। अके, सेभ खालामबाय। दायो जों बेखौबो इनस्टल खालामगोन। बेखौ जोङो इनस्टल खालामनि। सेटिंसआव थांदोलाय, दहायनि बायदि जोङो बेखौ नैबेवहाय अन खालामदोलाय, नैबे आननन सर्सखौ। ओमफ्राय दाना नैबेयाव नेक्स्ट जाबाय। नेक्स्ट माने इनस्टल खालामनो होबाय। दाना इनस्टल खालामसिगोन जों बेखौ। मा होनो, वाकास मबाइल थिंग्रा होनना बुङो। बे बुस्थुखौ जोङो इनस्टल खालामना लानांगोन। बे बुस्थुआसो जोंखौ मा होनो, बायपास खालामहोगोन माने इमेलखौ। दा बेनिखायनो जोङो बेखौ खालामबाय। नेक्स्टआव जोङो दसे नेनि, इनस्टल जाग्रोथोंसै बियो। इनस्टल जाखांनायनि उनाव जों बेखौ जेबो खालामथ'नाङा, बेखौ इदिनो दोन। बेनिफ्राय आरो नेक्स्टआव जोङो मोनसे आरो एप्लिकेसन जों इनस्टल माने डाउनलड खालामबावनांगोन। इनस्टल जाबाय नैबे थिंग्राया, दा जोङो बेखौ दानल' होगोन, जेबो खालामा। बेनिफ्राय नेक्स्टआव जोङो बेक खालामफिनबाय। बेक खालामफिननानै जों बेयाव मोनसे डाउनलड खालामदोंबावो। मा नांगोन जोङो नैबेयाव, नैबेयो एन्ड्रइड 7, 8, 9, 10 नगाट लन्चार एप माने डाउनलड। जों बेखौ डाउनलड खालामनो लागोन। माने 7, 8 नैबेफोरनिफ्राय जायो माने एन्ड्रइडआ। होमबा जोङो डाउनलड खालामनि बेखौबो। नैबेखौ जोङो सेभ खालामसै। दा बेनिफ्रायसो जों एक्सेस खालामनो एसे हासिगोन, माने मेइन फाइलाव थांनो हासिगोन। फाइल माने माबायाव आरो नैबेयाव सेटिंसआव दहायनो खालामनाय बायदि खालामबावदोलाय बेखौबो आरोबाव। नैबे आननन सर्सखौ माने इनस्टल खालामनो थाखाय इनस्टलिं जागासिनो दङ। दानिया नेक्स्टआव जोङो आरो बेनिफ्रायनो जोङो एक्सेस खालामनो नाजालांसै। दाना ट्राइ खालामसैलै जोङो एक्सेस खालामलांनो। आदसा, जाबायना? दानिया जों बेखौ दान नङा दै, नैबे अपेनावसो थांनांगोन। दान खालामबाथाय खिन्थु जोङो माबा खालामनो हानाय नंला। गड इट, जोङो अलरेडि जोङो नैबेखौ एक्सेस खालामनो हाग्रोथ'बाय। खिन्थु बियो बिदि साननानै जोङो बेखौ एकदम एक्सेस खालामनो हाथारबाय होननानै जों साननो हानाय नङा बेखौ। बियो दा माने सोलिगोन आरो दसे समनि थाखाय सोलिगोन। बेखौ जों अफ खालामना अन खालामफिननाय लोगो लोगो बियो मा जागोन, खामानियाव होआ जागोन। दा बेनिखायनो जोङो गिबियावनो जोङो सेटिंसआव थांनांगोन, मेन सेटिंसआव। होमबा बेखौ जोङो
ओरै बोखोदो बोखोखांनायनि उनाव जोङो नैबेवहाय मोनगोन नैबे सेटिंस बे सेटिंसआव थांबाय थांखांनायनि उनाव जोङो गिबियावनो मा खालामगोन नेक्स्टआव नैबे लक स्क्रिन एन्ड सिकिउरिटि नैबेयाव थांबाय थांनानै एकदम गाहायाव थांबाय नैबे आदार सिकिउरिटि सेटिंसआव बेयाव थांखांनायनि उनाव जोङो नेक्स्टआव नैबे डिभाइस एडमिनिस्ट्रेटर दा बेखौ जोङो नैबे फाइन्ड माय डिभाइस दंना बेखौ अफ खालामनानै डिएक्टिभेट खालामनांगोन डिएक्टिभेट खालामनाय लोगो लोगो नैबे एन्ड्रइड डिभाइस मेनेजाराव जोङो क्लिक खालामदो एक्टिभ खालामदो बेखौ एक्टिभ खालामबाय दाना नेक्स्ट बेक फैबावबाय आरो खनसे बेक फैबावबाय दानिया जोङो नैबे एप्स दंना नैबावहाय एप्स बे एप्सखौ जोङो दानिया खुलिदो दाना जों मा खालामसै नै ओरै थांदो थांनानै मा खालामदो नैबे गुगोल प्ले सार्भिस नैबेखौ इयाव क्लिक खालामखांनायनि उनाव जोङो बेखौ मा खालामनांगोन जोङो फर्स स्टप मोनथिबाय फर्स स्टप जोङो बेखौ खालामनांगोन फर्स स्टप बेनि उनाव जोङो खालामबावदो नैबेखौ दिसेबोल खालामनांगोन खिन्थु बेखौ दसेनि थाखाय दिसेबोल जाबाय जोङो बेवहाय थानाय स्टरेजखौबो जों क्लिन खालामनो हाबावो केच क्लियार केच एन्ड क्लियार डेटाखौबो जों क्लियार खालामसै अलरेडि क्लियारखा जेबो नङा बेनिफ्राय बियो जाबाय दिसेबोलखा अलरेडि बे जाथ'बाय दानिया जोङो नैबे गुगोल प्ले आवबो जों बेखौबो मा खालामनो हायो दिसेबोल खालामा जों बेखौ बेनि डेटाखौ जों स्टरेजाव थांनानै केचखौ क्लियार खालामगोन नैबेखौबो क्लियार खालामगोन जोङो एडमिनिस्ट्रेसनखौ दानिया जोङो थाङै थांनानै बेखौ खोमोरजोब्बाय बेनि उनाव आरो जोङो नेक्स्टआव ओंखारदोलाय नैबे प्ले स्ट'राव जोङो क्लिक खालामबाय क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया फैगोन जास्ट ए सेकेन्डनो जों दसे नेनि आदसा साइन इन फैबायना दानियाथ' साइन इन दानिया जोङो नैबे गोदान एकाउन्टजों जों साइन खालामगोन मा नाम मोननो मनजित नार्जारि नार्जाथिसो जादों दै गोजौनिफ्राय नायनानै आं 5@gmail.com होखाबाय आं डाइरेक्ट जाबाय दाना नेक्स्ट खालामसै दानिया जोङो पासवार्ड होनांगौ दै पासवार्डखौ आं खिन्थु दिन्थिला नोंसोरनो जाबाय दाना नों पासवार्डखौ होबाय पासवार्ड होखांनायनि उनाव जोङो नेक्स्ट खालामबाय जेब्ला आदसा एग्रि खालामनो फैबाय नै दानिया एग्रि होबाय आङो दानिया एग्रि खालामनाय चेकिं इनफ' दानिया बे जाबाय किं हाग्रा हेज स्टप माने खामानि मावाखै होनना बुङो दानिया जों थांदोलाय बै एप्सआव थांफिननांसिगोन दानिया मानो मिथिबायना जोङो बैखौ गुगोल सार्भिसखौ जों अफ खालामना दोनदोंना नैबेखौ अन खालामहैनांगोन माने नङाबा जोङो आरो अफ खालामना अन खालामबा खामानि जानाय नङा बेनिखायनो जोङो नैबे गुगोल सार्भिसखौ अफ खालामनानै जोङो मबाइलखौ सुइच अफ खालामसै बे दिसेबोलखौ इनेबोल खालामसै जोङो इनेबोल खालामबाय बे फर्स स्टपथ' खालामाबाबो जाबाय जोङो डाइरेक्ट दानबाय जोङो जेबो नङा दानबाबो दानिया जोङो बेखौ रिस्टार्ट खालामसै अके स्टार्ट खालामनि स्ल' रिस्टार्टआव एसे टाइम लागोन नामा र' स्टार्ट जागासिनो दं र' दसे लाइट गैया दिनै लाइट गैयिनि थाखायनो बेबायदि मबाइलनि लाइटजोंसो जोङो माबा खालामनो गोनां जाबाय उफाय गैया दायो जेबो गैया नै दायो नेदों जोङो अन जागोन जागायहांलायबाय नै एन्ड्रइड इज स्टार्टिं मोजां नुलायलाङालै दे जेबो नङा एकदम खस्थ' जाबाय अब्लाबो जोङो जागायनोसै बे अलरेडि जानानै दंखायो जोंना कानेक्टआ नेटआ अलरेडि बे मोनसे सेमजोंनो कानेक्ट खालामनाय लोगो लोगो बे जालांबाय थागोन दानिया जोङो नैबे प्राइभेसि पलिसिखौ होदोलाय बेफोरनि उनाव गाहायाव थांदोलाय नैबेखौ अलखौ सेलेक्ट खालाम ओमफ्राय नेक्स्ट खालामदो बेनि उनाव चेकिं जागोन आपडेट चेकिं खालामखांनायनि उनाव एबार फैसिगोन जिमेलखौ होनांगौआ चेकिं फर आपडेट्स
बिराद टाइम लायो दे दुखुनांथाव एसे भिडिअखौ माखौबा स्पिड खालामना होनांगोन गेजेर गेजेर चलो मा जाखोब्रा दाबो जाया माथो दे पस्ट खालाम दानिया फैबाय नै एड एकाउन्ट एड एकाउन्टआ जाबाय ना मनजित बियो दंखायो नै इलाय मनजित नार्जारि 5@gmail.com इज रेडि आच्छा बि जाखाबाय सिगाङावथ' जोंना मा खालामोमोन चेकिं जाखांनायनि उनाव जोंना मा जादोंमोन इमेला जोंना बै माने भेरिफाइ खालामना होदोंमोन खिन्थु जोंना दा भेरिफाइ खालामनाया गैया जाबाय अके नेक्स्ट थांबाय जोङो गेटिं एकाउन्ट इनफरमेसन दाना एकाउन्टखौ जोङो इनफरमेसनखौ जों नागिरबाय थारमाने मनजितनिखौ दै सिगाङाव बिना बि मामोन खिन्थु जों बेखौ मिथिया अब्लाबो जोङो दायो नै जिथु दहाय सोदोंमोन जोङो मनजित नार्जारि 5@gmail.com नै बियो बेयाव एबार केट्च जाबाय जों सिगांनिखौ खिन्थु मिथियामोन बियो मा माबायाव दंमोन जों बेखौ नोंथांमोना नंखाय नंदोंबा बेखौ नायनो हागोन जोङो सिगाङाव जोङो आं बै इमेलखौ होनायबा मोजां जागौमोन नोंथांमोना थारैनो मोजाङै माने बुजिनो हागौमोन जिथुनाखि मनजित नार्जारि मनजित नार्जारि 5@gmail.com नैबेखौ आङो खनसे होनानै टेस्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बुजिनो हागौमोन बियो माने लायामोन सिगाङाव खिन्थु एबार लासिगोन मानो लासिगोन नै पेटार्न होनो थिनदों बेवहाय जोङो नट नाव आंनो जेबो नाङा पेटार्न जेबो नाङा आंनो थिगानो गुगल सार्भिस थिगानो बे गासिबो एखे अके एग्रि एक्सेप्ट गोजाखा थिगानो बे जाबाय अब्लाथ' जोङो हाबनो हाखासिगोन नै चेकिं अलरेडि अके गुड हाय बे जाबाय मिट गुगल एसिस्टेन्स न' मानो नांगौ जोंनो एसिस्टेन्स नाङा जोंनो जेबो एबार हले जोङो बेखौ थाइ इउज खालामनो हासिगोन रिसेट खालामखांनायनि उनाव क्रिएट एकाउन्ट होनदों स्किप बेखौबो नाङा जोंनो सामसां एकाउन्टखौबो नाङा स्किप बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मर फिचार्स माबा माबि फिनिश खालामसै फिनिश दायो जाबाय जोंना फिनिश नै माथो स्टार्टिंआनो जायाखै दाबो एबार हले जाबाय क्लिन सिन माबा नाङालै जोंनो बेखौ कन्टिनिउ मा होनदों हिज आइ एम हौवासा मानसिब्रा आङो हिन्जावसा नङाना माइ एज इज हैद बेफोरखौबो होलायनांगौ नामाब्रा 17 दे जेबो नङा बेखिनिखौनो ला स्किप खालामनो हायो जेबो नङा बुस्थुआ माने बेवहाय 17 होननाय लोगो लोगो बेवहाय माखासे एड्सफोरा फैनाय नंला आरो खिन्थु बेनोल'सो बेनो इनस्टल खालामनो गोनांथि गैयालै फैबाय एकदम बरिया एबार नै ओरैबो बोख्लायनो हाबाय सिगां बोख्लायनो हायामोन दालाय जोङो मा नायनो गोसो हासिगोन र' ओइलाय फैबाय दा एबार जोङो गोसो बायदि हासिगोन दहाय जोङो ओरै बोख्लायनोबो हायामोन नैबेखौ बेयावबो नैबाव नायदों बहुद बायदिसिना फैबाय थादों नै क्रेश माबा माबि होननानै बेखौ जों दा आनइनस्टल खालामजोबगोन जों जेबो नङा इम्परटेन्ट नङा बियो जिखुनु जाया जाबाय बियो अलरेडि कमप्लिट जाबाय दायो नोंथांमोनाबो बेबायदि खालामनो हासिगोन नों इदि खालामनाय लोगो लोगो रेडि टु इउज अके एकदम बरिया सोलिबाय आरो दा उनाव सलायनो हासिगोन नै फनबो खालामनो हासिगोन मा दङ एकदम गोसोबायदि बेबायदि आरो जाबाय बेखिनियानो नोंथांमोना जुदि नुनानै नोंथांमोना माबाफोर सोलोंनो हादोंब्ला नोंथांमोना बयखौ लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम लोगोसे आरो नेक्स्ट भिडिअफोरखौ नेनानै थागोन होननानै आं आसा खालामबाय जिथुनाखि जोङो मबाइलाव जों मानो मबाइल आरो पिसिआव जों मानो एन्टिभाइरासखौ इउज खालामनाय जायो आरो एन्टिभाइरास बोरैहाय खामानि मावो बेनि सायाव बेनि सोमोन्दै जों सावरायगोन नेक्स्टआव दा दिनैनि थाखाय बेखिनियानो गोजोननाय थाबाय साबायखर